ओमफ्राय मा जादों जानाया? औ थैनाय बादि मोनबाय। हेलौ रायजोफोर, आं फैदोंमोन एसे बाजार खालामनो माने न'नि थाखाय एसे बुस्थु लालाबायबाय आरो बाजार खालामफैदोंमोन। ओमफ्राय बाहाय जोंथ' भिडिअ बानायलाबायग्रा नालाय, लामाफोराव माबाफोर मोनबानो गावनिखौसो आगय सानग्रो नालाय मोनसे फिसा भिडिअ बानायनो नागिरदों। नाथाय बे भिडिअखौ आंनि लाब साननो हागौ, आंनि लाबनि थाखायबो बानायदों, मानो होनबा इउटिउबार नालाय लाबनि थाखायबो बानायो। आं सासे मादैखौ लोगो मोनदों लामायाव, ओमफ्राय न'आव थांगासिनो दंमोन। आं थांदोंमोन जाहैबाय जोंनिनो बे क'क्राझार इउनिभारसिटि खाथि, माने बे बड'लेण्ड जेराव मार्केट दङ देबोरगाव, आं बे खाथियाव सासे मादैखौ लोगो मोनदों थिनालि बाजारनिफ्राय फैबाय थानाय समाव। ओमफ्राय बेखौ मादैखौ बारलांनानै एसे गोसोखांना फैफिनदों, जेनेबा बेनि रायलायनाय माबाफोरखौ एसे मारैबा मोननानै दा मादैखौ लोगो हमनानै सोंनायाव बे मोजां खोथाखौ होननो रोङा। ओमफ्राय आं जायखिजाया एसे मोननैसो फिसा जाग्रा बुस्थु लाना फैदों। ओमफ्राय मादैनाव सोंनि र' बियो अबेनि, ओमफ्राय मानो थाखाय बिदि गिदिंलाबायदों। जोंबोथ' फिसा फिसौ ओरैनो इउटिउबार्स नालाय गैया जोंहाबो, अब्लाबो एसे जानायनि थाखाय पुरि दै बथलसे लानानै होफैनो नागिरदों आङो। बे मादैजों रायलायगोननि र' नायदो। मादैया आं सानदोंमोन नेनाय नङा होननानै, नेगासिनो दङ। दा खोथाफोरखौ मोजां होननो रोङा, ओमफ्राय जेनेबा मानि थाखाय बिदि जादों एसे सोंनायसै रायजोफोर, नायलांदो भिडिअखौ। गंसे ओमफ्राय जानाय सिगाङाव देबोरगावनिफ्राय हटेलबो गैया, जायखिजाया ओरैनो पुरि मोनसे लाना फैबाय। दा नै आं बे मादैनो होनोसै, ओमफ्राय सोंनोसै मादैया मा होनो। बेनो नै दैखौ होग्रोबाय आं, ओमफ्राय जानाय होनसै। अबाय थाङामोन नों मादै? सोरनाव? डाक्टारनाव। ओमफ्राय सोर थाङामोन? हारसिं थांदोंमोन। ओमफ्राय मा जादों जानाया? औ थैनाय बादि मोनबाय। नों गावखौनो थैनाय बादि मोनबाय आरो? दे दैखौ लोंग्रोदो दे, दैखौ लोंग्रोदो। आं बे जाग्राखौ खेवनानैसै दे नों दे लोंग्रोदो दे। जानायखौ होबाय आं। ओमफ्राय न'आ अबहाय मादै नोंना? बिसमुरियाव अबहाय? ओरैनो न'आव सोर दं? ओमफ्राय नों हारसिं डाक्टारनाव थांदोंमोन आरो? डाक्टारा नायाखिसै? दे जाग्रोदो। न'निफ्राय माला फैयामोन नोङो? औ मैया। ओमफ्राय अबहाय थाखो नों मोनायाव? अबहाय? डाक्टारनाव थांदों। दे जादो। ओमफ्राय दा थाबायलांसै नों न'आव? औ थाबायलांसै दे। औ मादैया जाला लानोसै थांनोसैसो होनबाय। दैखौ लानांगौमोन नोङो, दैखौ सोना लादो, बेलाय मुख्राया मारिना लादो। नै लादो मुख्राया मारिना लादो, दे। ओमफ्राय आंनाथ' फैसा गैयालै बारा, होमबाबो जायखिजाया एसे हरनोसै आं फैसा नोंनो दे। औ दे हरनोसै आं हरनोसै। ओमफ्राय नों माजों थांनो दा? थाबायलांसैसो ना टेम्पो गाखोनो? आं थिखां हरगौमोनथ'। अबेसिम थांगोन नोंलाय? बिसमुरिसिमथ' टेम्प'आ थाङादां? होमबालाय दसे थाथ' गारि नेनोसै होमबालाय। रायजोफोर, मादैयाथ' नै थाबायलांनो नागिरबाय। जायखिजाया आंनावबो गैया फैसाया। नैबे 100 गांसे, ओमफ्राय नैबे 20 थाखा। बेखौ हरबाय आंनो। थाबायलांदो होनबा नों होमबालाय। जाबाय। गैया, आंनावबो गैयालै, आंबो फिसा मानसिसो। औ थांदो होनबा, मोजां थांदो र'। जाबाय थांदो। औ दे थांदो मादै दे। आंनावबो फैसा बारा गैयामोन जाहैबाय। ओमफ्राय जेनेबा दा मानसियाथ' मोजाङै खोन्थानोबो रोङा। मैयानो बबेबा फैदों होनदों, गाव बिसमुरिनो, नंगौना नङा। ओमफ्राय
नाम लादों जेनेबा सोर ओरैनो जाय आंनि सन्देहआव जायखिया सोर लालाबायदों खोमा ओमफ्राय मानसियाथ' एबनर्माल नङै बादिसो गावखौनो थैनायसो होनना लानो नागिरो गावनि महरखौ गाव थैनाय होनना लानो नागिरो मैया डक्टरनाव फैदोंमोननो ओमफ्राय दा थांफिनसै ओमफ्राय बिसमुरि होनदों नंगौना नङा जायखिया दाथ' आं मालाय मा खालामनो हानो ओमफ्राय गाव थांथारनोसै होननायखाय आं हगारहरबाय जोंबोथ' फिसा मानसिसो सोरबाफोर जुदि न'निफोर जुदि बे भिडिअखौ नुबाय बायदोंआ बिथाङा ओरै देबोरगावनिफ्राय थिनालिसिम थाबायलांबायमोन आरो गारि लाखिनानै होनो नागिरदोंमोन गारियाबो माथो ओरैबादि खुरिया गोजा आं भारा होनानै हरनो नागिरदोंमोन लाखिदोंबाबो ब्लड थांबाय विंगार गंसे नाम्बारखौ खेबस्लाबनो हायाखिसै आं कारिगावसिम थिखांहरनो सानदोंमोन जायखिजाया भिडिअ आकारै बानायना होनाय जाबाय रायजोफोर जोंथ' जेनेबा फिसा फिसौ माबाफोर मोनबा भिडिअ बानाय जाहैबाय जोंनावबो लब बादिसो जाहैबाय होननो थांबा जायखिजाया भिडिअ आकारै जा हायो एसे सहाय होनानै आं जानाय एसे होनानै फैसा एसे ओरैनो लामसाम हरलाबायबाय रायजोफोर नै थाबायलांथारबायानोसै आंबो थांनोसै न'आव रायजोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों जुदि भिडिअखौ बानायनायाव माबाफोर गोरोन्थिफोर जाफ्लांबा निमाहा बिनानै बयबो बर' रायजो राजानिसिम खुलुमनानै आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों आरो न' फारसे दावबायलांसै